हेलो लोगोफोर खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि साफ्रोमखौबो आंनि नरेन्स ब्लग्स इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान फानजामुथि फरायथिनाय भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै जाहैबाय 19 जुलाइ 2022 इं मायथाइ रबिबार। दिनै सानसेनि फानजामुथिखौ फैदो जों मिथिनानै लादिनि। गिबियावनो आंनिफ्राय गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गिबि फानजामुथियाव दङ मेष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। वृष राशि। हरखाबै गोजानाव थाहैनाय गावनि आंगोखौ लोगो मोनगोन, गोसोनि दुखु दाहाफोरखौ बावगारनो हागोन। मिथुन राशि। माखौबा लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायलायनाय जागोन, सोमोन्दोआ लोरबां जालांनो हागौ। कर्कट राशि। नंखाय बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय जागोन, सुथुर सानलायनाय सोमजिगोन। सिंह राशि। नोंथाङा सोरजोंबा मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो नांथाना थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन, गोसोखौ गोजोन आरो रेजें मोनगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिंसा जागोन, जेरावखि थाङा सोफै खालामगोन। वृश्चिक राशि। नखरनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन, खामानिखौ मावजेननो आन्दायनाय मोनगोन। धनु राशि। नोंथाङा समाजनि गोथार हाबा मावनो हागोन, समाजाव बयजोंबो मान होजागोन, मोजां सान। मकर राशि। नोंथाङा नंखाय दायावनो सोरजोंबा गाज्रि फान्दायजागोन, सांग्राङै थानाया गाहाम। कुम्भ राशि। नखरनि बाय बाहागिफोरजों जयै लोगो मोनज्लायगोन, बयजों